যে স্ট্রাইক মানে বহাই সিচুয়েশন দं তা सुद्रतै जों बिनि बन्नतै मथामथि जों खालायलाय दङ लाइ इ खालायमातै जों ताबाव सारा आथि जुलाइबारि कनस्टिट्यूशन तै जों ताबाव पिकनिक खालायनायाव खायदङ बाय लागै लाइ जोंनि एडिसि एरिया दर जत जायगा जों गुरै खांनाय जे जायगा अफिस खुला थांनाय से जायगा जों बन्द खालायखांनाय लाइ ताबाव जों इरो नेशनल हाईवे ब्लक खालाय दङ लाइ इरो केहाबो तासुद्रतै कुनो महाम बिहा अलरेडी स्टप माने स्ट्राइक चलै दङ लाइ ताबाव जों बिभिन्न जायगा थानाय जोंनि जुलाइबारि 38 जुलाइबारि कनस्टिट्यूशननि आन्डार जारा अफिस दंनाय गोबांमा जायगा दुगान पाट दंनाय आबरनो जों पिकनिक नाय माने बन खुला दै दं आबरनो जों ताबाव अखांनाय जाय जोंका 20 ता बाय थांनाय 20 ता बाय जों सारा जुलाइबारि एरियानो जों गुरै खायदों नायनो जाबाय नंनि जे स्ट्राइक न रोड ब्लक सिम देखेने ना बाइक रैली रबो दं प्रोग्राम शेड्यूल बाय रैली करै जों ता 20 ता बाय रैली खायने बोलते जों जुलाइबारि आन्डार जत जायगा जों कभार खालायखांनाय अफिस हयते लागै दुगान पाट आबो खुला दै दं आबर जों जत नायखांनाय जुदि खुला जुदि तखलाय बनो जों स्टप बन्द खालाय खोबेनाय आबो सिस्टेम खालाय जों खालायलायनाय ताबुक सक जरा सिचुएशन हले बाराय ता सुज्रतै सिचुएशन अल मोटामोटी सक्सेस माने गाम होइ दङ निनिमं हलाय सामल तिप्रा 8 जुलाइबारिनि खुबसा तिप्रा मुथानि वादियास